हेलो लोगोफोर, दिनै आंनि A to Z Fun Entertainment YouTube चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेनो जादों WhatsApp एप्स। बे WhatsApp एप्सखौ एन्ड्रइड फन एबा स्मार्टफनाव माबोरैहाय मोननै WhatsApp एकाउन्ट क्रिएट खालामनो हायो। बिदिब्ला फैदो। जोङो गिबियावनो प्ले स्ट'राव थांग्रोनोसै। प्ले स्ट'राव थांग्रोनानै जोङो सार्च बक्सआव लिरनोसै। सार्च बक्सआव जोङो गिबियाव WhatsApp मेसेन्जार फैबाय। नै WhatsApp मेसेन्जार 2020 खौ जोङो टेप खालामनोसै। टेप खालामखांनायनि उनाव जों नुनो मोनगोन uninstall and open। स' आङो इनस्टल खालामखानाय दङ, बेनिखाय अपेन जाना दङ। जायफोरा इनस्टल खालामाखै, इनस्टल खालामनानै अपेन खालामना एकाउन्टखौ क्रिएट खालामना लाबानो जाबाय। स' नेक्स्टआ जाबाय WhatsApp बिजनेस सनियाव फैबाय। नै WhatsApp बिजनेस, बेखौ जोङो टेप खालामनोसै। स' टेप खालामनायनि उनाव जोङो नुनो मोनबाय बेयावबो uninstall आरो open। स' आंहा इनस्टल खालामखानाय दङ, ओंखायनो बेयाव uninstall जाना दङ। जायफोरा इनस्टल खालामाखै, खालामना ला। बेनि उनाव अपेनखौ टेप खालामनानै गावबा गाव एकाउन्ट बा मबाइल नाम्बारखौ सेट खालामनानै एकाउन्टखौ क्रिएट खालामना लानो हागोन। बिदिब्ला इउटिउब नायनो मोजां मोनग्रा लोगोफोरा बुजिखाबाय जानांगौ। स' ओंखायनो आं खावलायो दि आंनि बे A to Z Fun Entertainment चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव, मानोना गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन। थेंक इउ।